Hai guys, dan ini जों सफैबाय सेरापुन्जि पार ना मा होनोमोनलाय Sirasuru-pani. Guys, New Year no maramari, only enjoy, okay? Gaवजों गाव रंजालायबानो जाबाय मिलायनानै. So that's it. 1, 2, 3, funk it. My darling, I love you, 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 I love you. Good morning guys, happy new year to all of you. So guys, दा जोङो नै पिकनिक जानो थांसै निउ इयारनि. जों थांबाय थानोसै, बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. दा जों गारियाव गाखोबाय आरो थाव सोग्रोदों. दा आङो गारियावनो खनथामसो गोबाबोबाय निउ इयारावनो जाया. Hi guys, दा जोंनि सफैबाय Surya Paharआव. At least 2 hours लाबाय जों न'निफ्राय बिसिम सफैनायाव. 7टासोआनो ओंखारदोंमोन. दा 10टा जाबाय. 7टा 3 hours 3 घन्टा. दा जोङो ब्रेकफास्ट खालामना लानोसै. बिनि उनाव जों जायगा नायनोसै मा मा दं मा मा गैया. बिथांमोननो देखायलांबाय थानोसै. Nama breakfast Taudiale. Jauh nih. Guys, दा जोंनो बेरायनो थांसै. एसे नायग्रोसै जायगाफोरखौ मा मा दं मा मा गैया. ब्रेकफास्टआथ' खालामखांबाय. थाबायगासिनो बिसोर. सोर निउ इयारनि Surya Paharआव पिकनिक जानो फैदों कमेन्ट बक्सआव लिरना खिथाहरबानो जाबाय. Okay guys, दा जों नै बेरायनो थांसै. नायनोसै मा मा दं मा मा गैया. बेयाव बोटिं खालामनो दङ. बिदि नायनो थांसै. बैयावबो थांनांगौ बै दन्दरा. भिउआ बरिया guys. That's it. Guys, दा जों नै बेराय गोजौजों नायनोसै मा मा दं मा मा गैया. दाथ' बे हाजो जाबाय सिरियाव गाखोलांसै. जों माखासे फट'स लानोसै भिडिअ. बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. जोंबो देखायलांबाय थागोन. Let's go. मोजाङानो सुपार हिट. दा जोङो नै ओरै दन्दराव बेरायनो थाखाय फैबाय. ओरै बेरायखांजोब्बाय. दा ओरै नायनोसैलाय मा मा दं. Nung figuman. Anay. Video. Video ladang. Kecuali aku berarang. Guys, view satu birat moजां. जों हाबनोना हाबा बेखौ जादों. फैबाय नालाय खनसेबाबो हाबलांथारसै. डाबल फैनो हाया. थांसै. बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. Ada 99,999 shooting আছে এইখানে ফুল জমার মূল মন্দির কইবো
Finally guys, 다 지금 돈 들어갔지. Angba haphagan bilwar sing haba. Hello. Noi habbayane. Toile fashion. Misalnya जोबथा फैबाय. I don't know videoआ माबायदि जादों. Just बानायबाय खेबबाय. Interesting मोनदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय. मेंबाय. Này cái juga aku putar baik. Bah. बेयाव कार पार्किं जाजोब्बाय. पिकनिक जाग्रा स्पट. फैसा लाय. फैसा.